जों दिनै जे थानाय 5 तारिख जे सरस्वती पूजानि दिना जे भारत सरदार स्कुलाव जोंनि खरकसा बुकुक जुगनि जे घटना माना तियै जों दिनै चाम्पार पिएस फायाखना अपनी केस बसो जति तामो आगो खानि जों नायना फायका जों सेमन का बना मियानि रबनि दिनानो बना स्पेशल कोच सेसन के बना तिसाका दरबारनगो दिनै तेसा बिनि बिचारनाय ते जों अजागाव सेमन का बयरे संखारगनाय कनफार्म मुंका जों दिनै जाफायै ते बो दारा बिनि अजागा सिंजाका जों सेमन का दिनै अजागावा बिनि जों आर्टिकल 354A ओमफ्राय 109 IPC ओमफ्राय जे कैसा चाइल्ड प्रोटेक्शन जे एक्ट अब कैसा गाब्राव निबारिबो जों दाबो जों सेमन का कैसा बुरिनि स्टेटमेन्ट ना कैसा जिला अफिसार बा कैसा जिलानि आयु नहर गांगाय बजत कोगनो खलगै साजुमनिया मुङै जों दाबो जों DPO ते SPB कक सालायनाय बिनि स्टेटमेंट जाहाथे बुरी नि जेहेतु केस जखन बुरी नि रिलेटेड आव इंटरनेट मैटर दङ ने किछु सिक्रेसी मैटर दङ आब्रा ब्रक सारा गियापां मन लासि जागै दा मुङै जों कैसा बुरी नि अफिसार नि बिसिं थिखेनो बिनि फार्दर इंको माने स्टेटमेंट कलेक्ट खाने मगै जों मुङै कैसा जों दाबो टेबो फार्दर प्रोसेस नि मगै थानाय ते जों जगाव दिनै चाम्पार भारत सरदार स्कूल नि SMC कमिटी रो बाचका जन जतो टीचर्स सब जों आचका ते जों इनफरमेशन नि अनुसार जों माने किछु कवर सालायका ते यो जगाव जों सायमानखा ते जों वानसुका तेबो खरकसा खरनि मास्टरनि याक तंगै मानो जे सुमेन चौधरी बो कैसे एक्स टीचर बाहायके बजा फायमान बो कैसा इनविटेशन माय हायनो फायमैया ते जों जगाव किचन जगा जिनि जे सस्पेक्टेशन खरनि खरकता मास्टर फिका जों आबरनि अगेंस्ट बो जों फार्दर तेबो इंक्वायरी खायजागना मगै ते ब्रनो कामकै आमनि बागै इंक्वायरी खायने मगै जों प्रेसार खायनाय ओंखाय बरक जों सेमन का जगह खयनि बरक भारत सरदार स्कूल नि जे टीचर्स अब हाय घटना थमा परे बरक कोनो हायर अथॉरिटी बनि स्कूल नि असिस्टेंट हेडमास्टर मा इनफॉर्म खैया SMC कमिटी नाव कोनो इनफॉर्म खैया तारमे बरक मेंटली बा इंटेंशनली बरक कोनो ना कोनो एकटा प्री प्लान बा तंगै पामानो आ मगै जों नायो जाहाथे प्रशासन ते फार्दर अबनो इंक्वायरी खैनानि ते जों बुसु जति अबनो नायमान कारण अब कैसा ते कैसा अंकाय बखरकसा चिनि कुंथाय बारा चिनि तिप्रासा बरक कैसा ST नि शेड्यूल ट्राइब नि अंडर कलायो ते ST एट्रोसिटी एक्ट रगो ओ जगाव कोनो इम्पोज खैजालिया आब्रनो तिये बचुंते कैसा आर्टिकल थेबोय जाहाथे बखरकसा मास्टर फुंगनानि उपयुक्तया बसिगांगो बाहाय हामजे सामखैका गाय बो अनफिट टोटली कैसा समाजनि कामनि बांगे बो एकदम उपयुक्तया आव जों सेमनका आनि बांगे बो कैसा ओजानि सुरु सस्पेंड मिया बो जागा टोटली एजुकेशन डिपार्टमेंट हेतु टर्मिनेट उना नांगो बो कैसा टीचिंग नि कोनो फिट बरक गया।